बे समाव मोनसे राजखान्थियारि खौरां नोंथांमोननि गेजेराव होनो नागिरदों। बे समाव हाग्रामा महिलारि बे हाग्रामा महिलारिनि थाखाय UPPL राजखान्थि हान्जाया दुवारखौ बा दरजाखौ खेवना होबाय। बिग अफार हाग्रामा महिलारि बिथांनिसिम। हाग्रामा महिलारि बे हाग्रामा महिलारि बिथांखौ सिगांनि सानाव बुंथिदोंमोन जे बे समाव हाग्रामा महिलारिखौ UPPL आव जइन जायोब्ला बिथांखौ लानाय नङा। थामहिनबा गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा जायगा दङ। गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरखौ बे समाव UPPL आव हाबफैयोब्ला बिथांमोनखौ बोजबना लागोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय बे समाव हाग्रामा महिलारिखौ बै समाव हाग्रामा महिलारिखौ बा बिथांनि थाखाय दरजाया गेवनाय नङा होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन। बे समाव गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा स्पेशली जों मख'नांगोन जे बिथां BTR नि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बुंथिदोंमोन जे गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरखौ बै समाव लागोन होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन। नाथाय हाग्रामा महिलारि बिथांनि थाखाय दरजाया गेवनाय गैया होननानै बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय बे समाव हाग्रामा महिलारि बे हाग्रामा महिलारिनि थाखाय UPPL आव हाबनायनि दरजाया गेवबाय। UPPL आव जगदान जानो हासिगोन हाग्रामा महिलारि बिथाङा। बे समाव BTR नि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे बावैसो सान सिगाङाव जों सावरायनानै हाग्रामा महिलारि बिथांनिसिमबो बे समाव UPPL आव हाबनायनि मोनसे दरजा बे दरजाखौ बेखेवबाय होननानै बाथ्रा बुंथिदों BTR नि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। गिबियावनो खोनासंग्रो बिथां रनजित बसुमतारी बुंनाय बाथ्राखौ। हाग्रामानि थाखायबो जों दरजाखौ खेवनानै होबाय। दाखालि बन्द खालामदोंमोन, दा जों दरजा खेवनानै होबाय। फै UPPL देलावनो जइन जाफैजोब, सारेन्डार जाफैजोब। 14 नं चिरांदुवार बियाबाव थामहिनबा बे समाव 14 नं चिरांदुवार ब्लकआव बे समाव BPF राजखान्थि हान्जाया गैला। BPF राजखान्थि हान्जाया बिथां BTC नि मोनसे समनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी बे खाम्फा बरगयारीया जेब्ला UPPL राजखान्थि हान्जायाव जइन जादोंमोन थामहिनबा बिथाङा हाबदोंमोन। बे हाबनायनि उननिफ्रायनो BPF नि दैदेनगिरिफोरा थामहिनबा 14 नं चिरांदुवार बियाबाव BPF आ लाथिख' जालांबाय। थामहिनबा बे समाव दैदेनगिरिफोरा खम जालांबाय आरो बेवहाय सानै साथामसो जाय हाग्रामा महिलारिनि उन थाफायो बै उन थाफाग्राफोरासो दङ। नाथाय बे समाव गोबां मैखोम दैदेनगिरिफोरा बे समाव BPF राजखान्थि हान्जायाव गैला एबा 14 नं चिरांदुवार बियाबाव गैला होननानै बाथ्रा बुंथिदों BTR नि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। मानव गेदेर खाम्फा बरगयारीया BPF धोरोमखौ नागारनानै बर' हारि दानाय समाजखौ गोजौआव लांनाय गेरेमसा मोनसे गुफुं समाज बर' समाज दानायनि जा सांग्रांथिनि जा सानस्रि बे सानस्रिखौ मावफुंनो थाखाय बिथां बरगयारी UPPL देलाव हाबनाय लोगो लोगोनो चिरांदुवार ब्लकनि सिङाव BPF दोलोआ जिर' जानानै फैदों। आरो बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव 14 नं चिरांदुवाराव बिथां BTC नि मोनसे समनि बारग' डिपुटि चिफ बिथां खाम्फा बरगयारीया जेब्ला हाबदों बे हाबनायनि उननिफ्रायनो 14 नं चिरांदुवाराव BPF नि अनजिमाया खम जादों आरो बे समाव खाम्फा बरगयारी बिथाङा बर' रायजो राजाफोरनि थाखाय हारिनि थाखाय आरो गोबां सुबुंफोरनि थाखाय बा इयुनखौ नोजोर बोनानै BTR नि गोजोनखौ नोजोर बोनानै बे समाव UPPL राजखान्थि हान्जायाव हाबफैदों आरो हाबनानै खामानि मावगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों BTR नि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। मख'नांगोन जे बे समाव बिथां रनजित बसुमतारी बिथाङा हाग्रामा महिलारिनिसिम अफार होनायखौ बे समाव गनायनानै जुदि UPPL राजखान्थि हान्जायाव हाबफैयोब्ला बेखौ सम जायोब्ला बा सम जानायजों लोगोसेनो मोनथिगोन। नाथाय बे समाव बिथांनि थाखाय हाग्रामा महिलारिनि थाखायबो बे समाव UPPL राजखान्थि हान्जानि जे दरजा बे दरजाखौ बेखेवबाय होननानै बाथ्रा बुंथिदों BTR नि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। BPF होननानै बुङोब्ला 14 नं चिरांदुवाराव आगोल जों बयबो सिनायो मानव गेदेर खाम्फा बरगयारीनि बाथ्रा। मानव गेदेर खाम्फा बरगयारीया BPF धोरोमखौ नागारनानै बर' हारि दानाय समाजखौ गोजौआव लांनाय गेरेमसा मोनसे गुफुं समाज बर' समाज दानायनि जा सांग्रांथिनि जा सानस्रि बे सानस्रिखौ मावफुंनो थाखाय बिथां बरगयारी UPPL देलाव हाबनाय लोगो लोगोनो चिरांदुवार ब्लकनि सिङाव BPF दोलोआ जिर' जानानै फैबाय। साफा सानै दङ जाय मानसिया जेरै सानैसो सेंग्राफ्रा हाग्रामानि उन जौनि मोनामनाय माइब्रा अफ्रिनि मोनामनायखौ माने मोननानै
थाम्फैया ब्रुं ब्रुं बिरनायखौ होफाग्रा माखासे मानसि थायो बिदि जोंनियावबो साफा सानै दङ साभाबिक बे समाजाव थाखायो BPFनि माखासे दैदेनगिरिफोरा बिथांमोनखौ गावसोरखौ सरकाराव फैगोन होननानै बुंबाय थादों सिमां नुनाया गाहाम मानसि मात्रैनो सिमां नुनांगौ खिन्थु बिथांमोननि जा सिमां बे सिमाङा मालाबाबो मोगथाङाव जाफुंलिया जायनि जाहोनाव बिथांमोना बेजों थांहां बैजों थांहां बेजों एलायन्स खालाम बैजों एलायन्स खालामनानै गावसिनि जा सम बेखौ आद्रि खालामगासिनो दङ जोंथ' दाबो खावलायो BPF दोलोनि थाखाय UPPL दोलोआव दरजाया जेब्लायबो खुला हाग्रामानि थाखायबो जों दरजाखौ खेवनानै होबाय दाखालि बन्द' खालामदोंमोन दा जों दरजा खेवनानै होबाय फै UPPL दोलोआवनो जइन जाफैजोब सारेन्डार जाफैजोब जों ज' जाजाय बर' हारिखौ दानायनि थाखाय बयबो आखाइ हमलायना आवगायलाङो मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रोडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा BM भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रेकर्ड साइन्स, BSS डिप्ल'मा इन EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Educationनि कर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।